जे बे रंजाफुनाय बर' हारिनि बे खाफालाव मानो एथ' गाज्रि जे बोथोर लाना फैयो खोब दुखुनांथाव बाथ्रा। नै दाखालि बिटिसिआ 23 आरो 24 तारिखखालि साननैनि गेजेराव मोनसे बाजेट सेसन लिंदों। दा बे बाजेट सेसननि गेजेरावनो मोनसे रेस्ट्रिक्टेड हलिडे हिसाबै गोबां जातिफोरनो हारिफोरनो फोसावनाय जादों। दा अथ'सो बे रेस्ट्रिक्टेड हलिडेखौ स्टेट गभर्नमेन्टआसो होनो हायो, बिटिसि 6 सिड्युला होनो हाया। बे जोंनि 6 सिड्युलनिसो बे एरिया डेभेलपमेन्टनि बाथ्रा, ट्राइबेल एरियाफोरनिसो बाथ्रा बियो। दा खिन्थु बेयाव जानाखि रेस्ट्रिक्टेड हलिडे होदों, दा बेबो ओरैबायदि रेस्ट्रिक्टेड हलिडे होदों जायफ्रा जाथियानो गैया बे जाथिनोबो होदों। आफादफोरनि नामावबो रेस्ट्रिक्टेड हलिडे होदों। दा सोरबा एससि कमिउनिटिथ' खुनु कमिउनिटि गैया। बे संबिधानाव मोनसे केटेगरिसो एससि सिडिउल कास्ट कमिउनिटि, बे नङा सिडिउल कास्ट केटेगरि। दा सिडिउल ट्राइब केटेगरि जोंहा दङ। दा सिडिउल ट्राइब केटेगरियाव जोंहा 14टा ट्राइब्स दं सिडिउल ट्राइब्स आसामाव। बे माने 14टा सिडिउल ट्राइब्सजोंसो सिडिउल ट्राइब केटेगरि जों मोनदों। आरो एससियावबो गोबां बिदिनो माने कमिउनिटिफोर दङ। दा जेरै ना फाननानै जाग्रा, ना सारनानै जाग्रा आरो राजबंशिफोर, बिसोरो बोरै सिडिउल कास्ट। दा गोबां बिदिनो दङ। दा बेफोरखौ लानानै बोरै सिडिउल कास्ट कमिउनिटिनि थाखाय बे रेस्ट्रिक्टेड हलिडे होखो, बेफोर जिनिसा खोब साननो गोनां। आरो आदिबासि सेवा समिति माने आसाम, दा बेबायदि मोनसे सेवा समितिनो आफादनोबो होनाय जाबाय। आरो मुस्लिमफोरनोबो बांगालफोरनि नामाव मोनसे होनाय जाबाय। जायफ्रा बिदि खुनु माबा गैया, एखेबारे बेसिस गैया, बिदि होनाय जाबाय। ओमफ्राय मोनसे खोब माने साननो गोनां बाथ्रा जाहैबाय जोंनि थाखाय गिख्रंथाव, जायखौ बर' हारिया दिनै बागदावदों होननानै जायफ्रा दुखु मोनो दिनै। दा बे हिसाबै दिनै जाहैबाय देसि जाथिनो 4 एप्रिल खालि रेस्ट्रिक्टेड हलिडे होबाय। बे जाहैबाय आलिमेज डे लेगेसि अफ देसि अरिजिन होनदों आरोखि। आलिमेज डे बेखौ फालिगोन आरोखि। बे देसिफ्रा फालिगोन आलिमेज डे। बे देसि जाथिया सोर बाथ्रा, बे जाथिनि मोनसे गिदिर कुइसन जादों। आलिमेजआथ' बर' मानसि, खिन्थु आरो गोबाङानो देसि जाथि सोर जाखो? बे आलिमेजनि दिनै मोनसे फोरबो फालिनो थाखाय बिसोरनो माबोरै बिटिसि सरकारा बोरै माने अर्डार माने दिहुननो हाखो? आरो बेजों लोगोसे नै मोनसे होबाय कलिताफोरनो होबावबाय। कलिता बिसोर होदों प्रागज्यतिसपुर दिबस फालिनो थाखाय आरोखि। प्रागज्यतिसपुर दिबस फालिनो थाखाय कलिताफोरनो रेस्ट्रिक्टेड हलिडे, बे जाहैबाय 6 पुहा 22 डिसेम्बर बेयाव होदों। दा बेयावनो प्रश्न जादों बे कलिताफ्रा सोर? आरो बे प्रागज्यतिसपुर रायजोआ सोरनिमोन? बे कलितामोन नामा? दा बेनो प्रश्न जादों। दा दिनै जों कलिताफोरनो प्रागज्यतिसपुर रायजोखौ गथायनानै होनाय जाबाय। बे प्रागज्यतिसपुर रायजोआ जे बर'निमोन, बर'फ्रा जे बेयाव गोदो गोदाय ग्रोम ग्रोम रायजो खुंबोदों, रायजो जाबोदों, बर' राजाफ्रानो फारि फारि रायजो खुंलांदों। दा बिनि अस्तित्वखौ खोमानानै जों कलिताफोरनोसो गथायनानै होनाय जाबाय। बे जिनिसा रोखा रोखा बेयाव फैदों। बे गिख्रंथाव, गिथावबाथाव बे थांखि बियो। दा दिनैनिफ्राय जोंहा खुनु मोनसे जारिमिननि बेकग्राउन्ड गैला होननानै जों दिनै बे फोसावनायखौ लानानै जों बुंनो हासै। बर'फ्रा खुनु बेकग्राउन्ड गैला, जारिमिननि बेकग्राउन्ड गैला। जारिमिननि बेकग्राउन्ड दंबा कलिताफोरनिसो, प्रागज्यतिसपुरनि रायजोनि बेकग्राउन्ड दंबा कलिताफोरनि, आरो लोगोसे जायनाखि आलिमेजनि जायनाखि जारिमिन बे दंब्ला माने देसिफोरनिसो, बेखौ बुंनाय जाबाय। दा आं बेखौनो फारि फारि बुंलांनो सानदों। अदेबानि आङो दाखालिबो बुंखांबाय प्रागज्यतिसपुरनि राजा सोरनिमोन, बे रायजोआव सोर राजा सासन खालामामोन, बे बाथ्राखौ आं दाखालि खुलानो मोजाङै बुंलांखाबाय। आं दिनै नैबे देसि बे सोर, आं बेखौ बुंलांगोन दा। दा बेयाव होदों आलिमेज डे लेगेसि अफ देसि अरिजिन। आसरित बाथ्रा आरोखि, मा देसि अरिजिन जाखो आलिमेजआ? आलिमेज मेज ओंखारथारबाय आरो देसि अरिजिनाव ओमफ्राय फैखो? आरो बेखौ देसिफोरनो माब्रै माने गथायना होखो फोरबो फालिनो थाखाय? बे देसिफ्रा सोर? बे जाथिया सोर? दिनै प्रमद बर'मोनहा अबे बिटिसि एरियायाव देसि जाथि मोनफेरखो? अबे जुगनिफ्राय दंफैयो बे जायगायाव जे आलिमेज फिसा थालायलायनाय, आलिमेज थालायनाय माने देसि जाथि ओमफ्राय मोनखो बिसोरलाय? अबेनिफ्राय बर'नखो? अबेनिफ्राय बे जन्म जाखो? बे दिनै साननो गोनां बाथ्रा।
रायजोफोर आलिमेसनि सल'आ आलिमेसनि जारिमिना बियो जारिमिनाव लिरनाय दङ नैबे थाबाकात आइ नार्सरी लेखा भलिउम नम्बर 1 थाबाकात आइ नार्सरी लेखा भलिउम नम्बर 1 दा बेखौ मिनहाज सिराज उद्दीना लिरदों मौलाना मोहम्मद आबू अमर मिनहाज सिराज उद्दीन बे लिरदों बे लेखाखौ आरो बेखौ इंराजियाव ट्रेन्सलेट खालामदों मेजर ओइ.जि. राबार्टी बे इंराजियाव ट्रेन्सलेट खालामदों दा बेयावनो आलिमेसआ सोर बेखौ लिरदों बेयाव लेखा रोखा रोखा दं बे बुजिया सोमजिया ओरैनो आलिमेसनि नाम लालाबायनानै खोनाब्लानो देसि अरिजिन दा देसिया सोर देसिखौ बेंगलाव राजबंसिखौसो होनना बुङो दा अब्ला बुंनो हादों नामा जे प्रमद बर'आ बे देसिफोरनो जायनाखि बे आलिमेसखौ माने देसि लेगेसि होननानै बिसोर माने फोरबो फालिनो थिनदों अब्ला राजबंसिफोरनोसो हगारना होबाय नामा बे आलिमेसखौलाय बाथ्राया कुइसन जादों दा जोंहा नैबे लेखायाव लिरनाय बादिबा आलिमेसआ बिनि सल'आ बिनि हिस्ट्रिया 1206 नि बाथ्रा बिनि सिगां खुनु जों बिनि आलिमेसनि लेखा जों फरायनो मोनाखैमोन मिथियाखैमोन 1206 आव माने माबानि लोखनाबती राजा बे आगोलाव सेनापतिमोन बियो माबानि दिनाव दिल्ली सुल्तान माने सुल्तान दिल्ली सुल्तान कुतुबउद्दीननि बे माने समाव सेनापतिमोन बे दिल्ली सुल्तान कुतुबउद्दीननि समाव बे सेनापति बक्सर खिलजी मोहम्मद आइ बक्सर खिलजी बे सेनापतिमोन बियो उनाव बे बेंगलखौ सामलायनो थाखाय बेखौ दायित्व होदों बे कुतुबउद्दीना दा दायित्व होनाय लोगो लोगो बे लोखनाबतीयाव बे राजथावनि खालामनानै बे बेंगलाव दमन खालामजोबदों सासन खालामजोबदों आरो बे जायगायाव गावनो राजा बादि जादों बेनिफ्राय बे मोनसे थांखि लादों जे गाव बे लोखनाबतीनिफ्राय ओरै कामरुपजों फैनानै तिब्बतआव थांनो तिब्बतखौ गाग्लोबहैनो बे मोनसे थांखि लादों जेब्ला मोहम्मद बक्सर खिलजिया तिब्बतआव थांनो फैयो बे तिब्बतआव थांनो फैनाय समाव बे रंपुर साइडआव बे मेस राजा आलिमेसखौ फार्स्ट बे लोगो मोनजेनो आलिमेस नैबे लेखायाव दङ पेज नम्बर 560 गासै 573 560 पेजनिफ्राय 573 सिम बे पेजाव आलिमेसनि बाथ्राखौ बेयाव लिरदों आरो बे मोहम्मद बक्सर खिलजिया बोरै बोरै फैया मानो बे तिब्बत खालामनो नागिरा बेखौ बे बाथ्रायाव लिरदों दा बेयावनो मोनो दा बेयाव लिरनाय बादिबा जेब्ला बक्सर खिलजिया जेब्ला रंपुरजों फैयो आलिमेसखौ जेब्ला लोगो मोनो बे 10,000 सेना लाना फैदों 10,000 गराय लाना फैदों बक्सर खिलजिया अब्ला आलिमेसआ बिनि ग्रिबाव गोलैयो बक्सर खिलजिनि ग्रिबाव ओमफ्राय जेब्ला बक्सर खिलजिनि ग्रिबाव गोलैयो अब्ला आलिमेसआ गावनि धोरोमखौ सोलायना लायो धोरोम सोलायनाय बे इस्लाम लायो इस्लाम धोरोम लानाय लोगो लोगोनो बियो नामखौ सोलायो आलि बे नामखौ लायो बिनि अरिजिन नामा मामोन बेयाव लेखायाव लिराखै खिन्थु आलि नाम बेखौनो होदों आं खिन्थु बिनि मेस जे बे जाथिया जे मेस बे मेसखौ दोनदों आलि मेस बेयाव होनदों आलि दा मेस बेयाव लिरदों बे लेखायाव आलि मेस बेयाव आलि मेस नाम लादों दा बे आलि मेसखौ बक्सर खिलजिया लिंनानै बेखौ बुंदों जे कामरुपनि राजानाव माने रिकुवेस्ट खालामफिनदों जे कामरुपनि राजा जाहाथे तिब्बत खालामनायाव थांफायो सहाय खालामो बेखौ बुंदों दा आलिमेसआ माने कामरुपनि राजा पिथु बे समाव बेबो बर' राजा पाल बंस'नि राजा बियो बे पिथुराव बे फैनानै स्टिक लाना फैदों ओमफ्राय जेब्ला स्टिक लाना फैयो पिथुआ बुंहरदों जे बे बोथोरा मोजां नङा देग्लाय बोथोरखौ बाद होनानै नेक्स्ट बोथोर थांगोन होननानै बे स्टिकखौ माने रिटार्न खालामफिनदों खिन्थु बे स्टिकखौ रिटार्न खालामदोंब्लाबो बक्सर खिलजिया बे पिथु राजानि बाथ्राखौ गनायाखै बे गावनो स्वयं फैनानै आरोबाव बे आलिमेसखौ लानानै कामरुपनि खालामनानै थांदों आरोखि फैदों बियो दा बे फैनाय लामायाव कामरुपआव बे मोनथाम हारिखौ लोगो मोनदों मोहम्मद बक्सर खिलजिया कामरुपआव मोनथाम जाथिखौ बे लोगो मोनदों ओरै होनदों
In the different parts of those mountains which lie between Tibet and the country of Lakhnavati are three races of people होनदों मोनथाम जाथिनिल' मानसि दं बेयाव one called the Kunz, the second Mes and third Tiharu थारुफोर बे मोनथाम जाथियाव लोगो मोनदों होनना बुंदों आरोखि बेयाव दा बाथ्राया जाबाय क्लियार बेयावनो बे मोनथाम जाथि कच मेस थारु आरो राजाया गावनो माने मेस खाथार अब्ला दिनै बे माने बिटिसिआव माबोरैहाय अबे देसि जाथिजों लोगो मोनखो बे देसि जाथिफ्रा बोरै आलि मेसनि माने फोरबो फालिलायनो बिसोरनो खमथा बोरै होखो दा बेनि सायाव मोनसे कुइसन जादों आरो दा बेनो गिदिर बाथ्रा दिनै गावनि जारिमिनखौ मालिनो मानो हगारखो दा बिनिफ्राय बक्सार खिलजिया कामरुप रायजोआव हाबफैदों कामरुप रायजोआव जेब्ला हाबफैयो बै माने नर्थ गुवाहाटि बियो माने ब्रह्मपुत्र दैसिम माबाया आलि बिसा दोनबोदों आलि बिसा दोनबोनानै ब्रह्मपुत्रनिफ्राय बियो थांफिनदों थांनानै जेब्ला बक्सार खिलजिया माबायो मा होनो तिब्बेत जै खालामनो थाङो तिब्बेत जै खालामनानै लानानै फैफिननाय समाव बे खोब गाज्रि रोखोम माने बे जायगानि बर' मानसिफोरखौ अयथासार खालामदों बे 10,000 गराया आबाद मावनाय आरनायखौ जाग्लिदों गाग्लिदों गासिबो दा बेयाव माने बर' राजा पृथुआ बेखौ माने सैज्य खालामनो हायिनि बेनि सायाव आक्रमण खालामदों आरो आक्रमण खालामनानै ओरैबायदि खालामदों बे जे दै बारदोंमोन ब्रह्मपुत्र दैखौ बारदोंमोन बे मोनसे 2 आवर्स बे उदेन माबा ब्रिजआ अन्थाइनि ब्रिजआ बायनानै दंमोन दा बेखौ औवानि बेम्बु बानायनानै बारदोंमोन बिसोरो दा बे बेम्बुजों बारनाय बेम्बुखौ नेनो थाखाय आमिर आलि होननाय सानै माने गार्ड दोनलांदोंमोन बक्सार खिलजिया बे आमिर आलि गार्ड सानैखौ माने कामरुपनि राजा पृथुआ बुथारनानै बेनि जायनाखि दालां बानायनाय औवानि बेखौ बुफायजोबनानै सावनानै दोनदों आरोखि ओमफ्राय जेब्ला बक्सार खिलजिया फैनानै बारबोनो नागिरो ब्रह्मपुत्रखौ बारनोथ' मोनासै ओमफ्राय बे समावनो बिसोर मोनायाव केम्प खालामनानै थाबाय बे आइडल टेम्पल थादों होनना बुंदों बिसोरो बे जेब्ला केम्प खालामनानै थायो बे समाव मोनायाव आरोबाव राजा पृथुआ गाग्लोबबाय राजा पृथुआ गाग्लोबनानै बिनि गासैबो सैन्यखौ छिन्न भिन्न खालामबाय ओमफ्राय उफाय गैयिनि बक्सार खिलजिया ब्रह्मपुत्र दैयाव बारसोमबाय बिनि सेनाफ्रा बारसोमनानै बारनानै खारनो नागिरबाय बे दैयावनो जेरै मेरै गावथारनानै खुनुरुखुम बिनि सैन्यफ्रा गासै 100 जनल' बारग'दों होनना बुंदों आरोखि बक्सार खिलजिया जे 100 जन सैन्यफ्रा बारग'नानै बे लोखोनाबटीयाव थांफिनदों दा बे थांनाय लामायाव आरोबाव आलि मेसआ बेखौ माने हेल्प खालामदों आलि मेसआनो लांनानै दोनहैबावदों दा बे हिस्ट्रि बे दा गंसे रोखा रोखा बे जायगायाव जे माबादों बक्सार खिलजिया जे फैदों आरो बक्सार खिलजिया जे बे ब्रह्मपुत्र दैखौ बिदिनो बारदों बिनि नैबे माने खानायबारसि रक इनस्क्रिप्सन नैबे अन्थाइयाव लिरनानै दोननाय बे रक इनस्क्रिप्सन बे बै समाव लिरनानै दोननाय बे जे खानायबारसि रक इनस्क्रिप्सनाव लिरनानै दोनदों बे मा फैगोनखौ खानायबारसि रक इनस्क्रिप्सन नाम्बार 1 बेयाव बेखौ लिरदों आरोखि बक्सार खिलजिया बेजों बारदों ओमफ्राय बेयावनो बिनि सैन्यफोरखौ खोब डिस्ट्राक्सन खालामनाय जादों ओरैनो लिरदों आरोखि आरो बे बाथ्राखौ नैबे माने माबायावबो लिरदों स्ट्रागल फर एम्पायार नैबे लेखा मुम्बाइनिफ्राय दिहुननाय बे स्ट्रागल फर एम्पायारा बे भलिउम नाम्बार 1 बे होदों आरोखि 5th इडिसन बियो बेयाव होदों बेयाव लिरदों बिनि केसा दङ बेयाव बे पृथुआ जे बर' राजामोन बेखौ बे रोखा रोखा लिरदों आं बेखौ बुंहोदों प्रमान हिसाबै नैबेयाव बे 1206नि घटना बेयाव लिरदों दा तुर्क केम इन टाच विथ आर्ली इन द 13th century when इख्तियार उद्दीन इबन मुहम्मद बक्सार खिलजी the conqueror of West Bengal made a most ill-conceived expedition into Assam and met with disaster from the Bodo people and their rulers होनदों आरोखि बर' मानसिफोरजों आरो बर' राजाजों बेयाव खोब माने आक्रमण खालामजादों बिसोर धंस खालामजादों होननानै बेयाव रोखा रोखा लिरदों दा गंसे जोंनि हिस्ट्रिया रोखा 1206आव जे बर' राजानो सासन खालामदों कामरुपखौ बे रोखा आरो आलि मेसआ जे बर' मानसि आरो आलि मेसआ बर' मानसिखायनो बियो बर' राजाजों लिंक लानानै सोमोन्दो लानानै बे रायज्लायदों माने बक्सार खिलजिखौ हेल्प खालामनो थाखाय बेनो प्रमान खालामो ओमफ्राय लोगोसे बेयाव खोथाया
बेयाव जानाखि लिरदों थाबाकात इनायसरियाव बे कामरुपाव फैनाय समाव बे मिनास सिराजुद्दिन जाय बे लेखाखौ लिरदों मिनास सिराजुद्दिना बुंदों जे कामरुपाव जानाखि लोगो मोननाय मानसिफोर बिसोर साइबेरियानि मानसि होनना बुंदों साइबेरियाव जाय मानसिखौ लोगो मोनदों बक्सार खिलजिया बे मानसिफोरखौनो बे कामरुपाव लोगो मोनदों होनना बुंदों साइबेरिया दा साइबेरियानि मानसि माबायाबो बक्सार खिलजियाबो तुर्किनिफ्राय फैनाय बिसोरो बेबो मंगलाइट मानसि बेबो मंगलाइट मानसि दा तुर्किनिफ्राय फैनाय दा तुर्किनिफ्राय फैनाय समाव बेयो बै जायगायाव माने जा मानसि लोगो मोनदों बेखौनो बेयावबो लोगो मोनफैदों होननानै लिरदों दा अब्ला जे साइबेरियाव जानाखि दङ मानसिफोर बे साइबेरियाव थानाय मानसिफ्रा गोबां हिस्ट्रिफ्रानो बर'फ्रा साइबेरियाव दंमोन होननानै लिरदों बर'फ्रा साइबेरियावनो थादों आरो बे साइबेरियाव थानाया दिनैनि बाथ्रा नङा बोसोरसे बोसोरनि बाथ्रा नङा हाजार हाजार लाख बोसोरनि बाथ्रा होननानै जोंहा माने गोबां हिस्ट्रियानफोरा लिरदों आरो नैबे जोंहा माने बिष्णु प्रसाद राभा नैबे रसना सम्भार बेयाव लिरदों द्वितीय खन्द बेयाव बिथाङा लिरनो हादों जे साइबेरियाव जे बर'फ्रा थादों बे बाथ्राखौ लिरनो हादों 125 पेज बेयाव लिरदों जे बर'फ्रा साइबेरियाव दंमोन साइबेरिया बे साइबेरियानिफ्राय बर'फ्रा फैनाय आरो बे साइबेरिया सिबोराय थानाय जायगा होननानै लादों आरो सिबोराया बर'फोरनि माने बाथौ बोराइ होननानै बे लेखायाव लिरदों आरोखि बे लेखायाव लिरदों दा गथिखे जों साइबेरियानिफ्राय फैनाय आरो साइबेरियानिफ्राय फैनाया बे 12 सेन्सुरियाव फैदों बेबो नङा 1200 फैदों बे नङा बेनो हाजार हाजार बोसोर सिगां बेयाव फैदों आसामाव फैदों आरो बे हाजार हाजार बोसोर सिगां फैनायाव जोंना फार्स्ट आसामाव रायजो खुंदों थागिबिफोराव बे जोंहा महिरंग दानबआ रायजो खुंदों आरो महिरंग दानबआ जे बर' मानसिमोन थागिबिफोराव जे बेनो सिगां रायजो खुंजेनदों बेखौ गोबां जारिमिनगिरिफ्रा बुंदों नैबे खेल बरुवा बाहादुर आंखौ दाखालि मानसिफ्रा गोबाङानो फनजों बुंदों एसे बुंना हो बे महिरंग दानबनि बंस'आ सोर अबे लेखायाव बर' होननाय लिरनाय दं एसे बुंब्ला मोजां होनना बुंनायखाय आं सानदों बेखौ एसे खोन्थानाया मोजां होननानै नङाब्ला ओरै खुगाजों बुंब्ला मानसिफ्रा फोथायनो थान मोनो बेहाय दिनै बे बाथ्राखौ बुंनो सानदों दस्रा जि लेखाफ्राव दङ गोबांनो महिरंग दानबआ बर' मानसि थेवबो मोनसे लेखा उदाहरन आं होनो सानदों नैबे खेल बरुवा बाहादुर लिरनाय आर्लि हिस्ट्रि अफ कामरुप बे आर्लि हिस्ट्रि अफ कामरुपआव बेयाव लिरदों आं खोन्थासै बेयावनो नै दा आर्लिएस्ट मेनसन किं अफ कामरुप अर प्रागज्योतिष एज it was known in more ancient times was a non-Aryan named Mohiranga Danabo. His name was evidently Mairong, for a hill on the 7 mile of the Guwahati-Shillong road is still known as Mairong Parbat. It is shown in the modern map as Mairongko. The name Mairong was Sanskritized into Mohirang. It is clearly a Bodo name, and the people of this race who then invaded in the country were called Chirato and Blesos, as these were Mongolian immigrants in the country. Clear Bodo लिरनाय दंखाथारो दाउथे गोबां मानसिफ्रा बुंदोंमोन बे माइरंआ जे बर' मानसि बेनि एसे बुंना होननाया नैबे खेल बरुवा बाहादुर लिरनाय दं आरो गुबुन गुबुन लेखायाव दङ आर्लि हिस्ट्रि कामरुपआव दा बे ओमफ्राय लोगोसे आं दहाय बुंनाय बायदि बे माबानि पृथ्वी बंश बे बंशनि सोमोन्दैबो एसे बुंनो थिननायखाय आं एसे बुंनो सानदों पृथ्वी राजाया बेखौ पाल बंश होनना बुंदों पाल बंश दा पाल बर'फ्रा बोरै पाल जाखो बोरै पाल होनाय जागोन पृथ्वी राजाखौलाय दा बेयाव बे खोथाखौ नैबे दा रेड रिभार एन्ड दा ब्लु हिल्स हेमबरुवा बे लिरदों बेयाव लिरदों बे पेज नम्बर 26 आव होदों पेज नम्बर 26 आव होदों बेयाव दा पालस वाइ हिन्दुस बड'स बेयाव दंखाथारो बे दा पालस वाइ हिन्दुस बड'स दे considerable in Hindu culture and religion as also Sanskrit studies बेनो आरोखि बेयाव लेखादों बर'फोरसो होननानै गासिबो दा गथे बे पृथ्वी राजाया बर'मोन आरो नैबे स्ट्रागल फर एम्पायारावबो लेखादों पृथ्वीआ बर'मोन दा गथे बे 1206 जानाखि बक्सार खिलजिया फैदोंमोन कामरुपजों बे कामरुपजों फैनाय समाव बक्सार खिलजिया
बे बर' राजाजोंनो माने गाग्लोबजादों आरो बे एखेबारे माबा खालामजादों बे समाव बे डेस्ट्रय जादों आरोखि दा बे रोखा रोखा जाबाय ओमफ्राय बे बक्सार खिलजि फैनाय समाव जायनाखि फैदों बे जायगायाव मोनथाम रेसेस अफ पिपल ओंखारदों बे मानसिखौ लोगो मोनदों मेस मानसि कच मानसि ओमफ्राय थारु मानसि बेखौ मोनदों दा अदेबानि बेयाव मोनसे क्लियारिफिकेसन होनो गोनां जायो कचफ्रा सोर बे मोनसे प्रश्न फैयो गोबाङानो जोंनि गेजेराव दिनै कच बे कचफ्रा सोर दा हिस्ट्रियाव लिरनाय दं कचफोरखौ सानजा फारसे कामरुपनि सानजा थानायफोरखौ कसारि होनना बुङो आरो कामरुपनि सोनाबाव थानायफोरखौ मेस होनना बुङो ओरैनो हिस्ट्रियाव लिरनाय दंखाथारो आरो बे लेंगुवेज सार्भेफ्रावबो बेयाव फरायबा मोनगोन आरोखि लेंगुवेज सार्भे बेयाव मोनगोन बेफोराव दंजोबथारो बे भलिउम नाम्बार 2 भलिउम माने 1 पार्ट 3 पार्ट 2 बेफोराव मोनजोबगोन दंजोबो आरो बे सिरिज लेखा बेयो एखे बिराद बुरजा सिरिज बेखौ माने गांफां बायनो मोना खेबसेनो बायनांगौ दाउथि बेयाव मोनगोन बर'फ्रा बै समाव जे पालबो लिरदों बर'फोरखौ पाल डाइनास्टिबो होनदों बे लेखायावनो मोनदों बे लेखायावबो दङ ओंखारबाय ओमफ्राय कामरुप रायजोआव बर'फ्रानो सासन खालामदों बे बाथ्रा दिनै रोखा रोखा जाना फैबाय दा गथिखे दिनै जोङो जोंनि हिस्ट्रिखौ लानानै मालायनो होनायनि खुनु बाथ्रा गैया बे मेस बंस'खौ दिनै बबेबा मालायनो होननाय सोरबा देसिफोरनो होनाय बे जिनिसा खोब माने अगियान बियो मुगैथाव जों बेखौ मुगैनांगौ आरो रायजो राजाफ्रा बिनि सायाव जों बिद्रु खालामनांगौ दा नैबे कचफ्रा सोर आं बे बुंनाय बायदि सानजा थानायखौ कसारि होनना बुङो ओमफ्राय सोनाबाखौ माने मेस होनना बुङो बे बाय हिन्दु नेबार्स होनना बुङो आरोखि दा बेनो जाहैबाय दा कचखौ मारै होनाय जादों दा कचखौ होनदों जायफ्रा बर'फ्रा माने हिन्दु धोरोम लानानै थांबाय बिसोरनो कच होनना बुंदों दा जाय हिन्दु धोरोम लानानै थांबाय बे हिन्दु धोरोम लाहैग्राफ्रा गावनि भाषाखौ गारनो हाया बे मेस भाषाखौ गारनो हाया मेसखौ रायलायबाय थायो आरो मेस भाषा खु भाषा गाज्रि भाषा खु भाषा बे जगनि तन्त्रआव बेखौ बुंदों आरोखि मेस भाषा खु भाषा आरो बे खु भाषा रायलायग्राफोरखौनो खुबास होननानै कच होननानै लिरना होदों आरोखि बेखौ जगनि तन्त्रआव बुंदों दा गथिखे बे मेसआनो कचआनो मेस बे एखे बाथ्रा दा गथिखे जों दिनै बे कचफोरखौ आलादा खालामनानै आरो कचनि हिस्ट्रिखौ बर'नि माने हिस्ट्रिनिफ्राय आलादा खालामनानै मेसनि हिस्ट्रिखौ कचआव लगायनानै जोंनि हिस्ट्रिखौ गैया खालामनो नागिरनाया बेबो थिग नङा दा जों दिनै बै जायनाखि बर'नि जारिमिन बे जारिमिनखौ जों लाखिनांगोन आरो जारिमिना जोंनि हारिनि मोनसे माने सिनायथिनि खाम्फा जारिमिन गैयाबा जोङो थांना थानो हाया जारिमिनासो जोंखौ माने सिनायथियै जों अबेनिफ्राय फैदों जों मा जाथि जों मामोन आरो बेनो जोंखौ दिनै थुलुंगा होदों जोङो बे दावगानांगौ दा बेनि थाखाय जों रायजो बिनो रोंदों दिनै बर' रावा ओइथिदोलाव हाबदों बेनि थाखाय हाबदों दा गथिखे जोङो जोंनि जारिमिनखौ जोङो दिनै लाखिनांगोन ओमफ्राय मोनसे बाथ्राखौ आंखौ माखासे जोंनि लोगोफ्रा बुंहरबाय थादों जे बे माबाखौ एसे खोन्थाना होबाव होननानै बे 4th सेन्सुरियाव बे बल्लभ बर्मननि फिसाजो अमृता प्रभा ब्रह्मना जे जम्मु काश्मीराव हाबा जाहैदों बिनि सोमोन्दै एसे बबे लेखायाव लिरनाय दं बर' सिख्ला होननाय बर' हिन्जाव होननाय बे खोथाखौ जे बुंब्ला मोजां लिरनायखाय आं नैबे माखौ बुंनो सानदों नैबे रसना सम्बार लेखायावनो लिरनाय दं बल्लभ बर्मननि फिसाजोखौ माने बर' सिख्ला होननाय आरो गुबुन अनेक लेखा दं माने बल्लभ बर्मननि फिसाजोखौ जम्मु काश्मीराव लांनाय बाथ्राखौ गोबां लेखा दं दिनै बे रोखा रोखा लिरदों बर' सिख्ला अमृत प्रभा नाমৰ আজিও কাশ্মীৰৰ অমৃত মঠ আৰু লাভ ভাগ আচলে জয়গান গাই আছে होननाय अमृत प्रभा ब्रह्मखौ बर' सिख्ला होननाय रोखा रोखा बेयाव दं आरोखि दा गथिखे जोंनि हिस्ट्रिखौ लानानै जों डाउट खालामनाङा बे जम्मु काश्मीराव जे जोंनि राजखुंग्रियानो हाबा जाहैदों आरो बे जम्मु काश्मीराव जे बर' भाषा रायलायोमोन गोदो गोदाय जोंनि कालचारजों जा सोमोन्दो दंमोन कामरुपनि कालचारजों दा गथिखे जोंनि हिस्ट्रि बे दा जोंनि प्रागज्यतिसफोर हिस्ट्रिखौ जों गारनानै जोङो गुबुन जाथिनो जोङो माने होनो हाया गुबुन जाथिनि हिस्ट्रि होननानै जों बुंनो हाया बेनिखायनो नैबे जायनाखि दाखालि बिटिसिआव जा डिसिसन लाबाय बे प्रागज्यतिसफोर दिबस बे कलिताफोर होबाय जों बेखौ
माने बेखौ माने हेंथा खालामनाय जाबाय बेरेखा खालामनाय जाबाय आरो इतिमध्य जों बेखौ अलरेडि मिडियायावबो होखानाय जाबाय दाखालिबो बुंबाय आरो कमप्लेन होनाय जाबाय आरो जों फैगौ मंगलबार खालि जों बेखौ फर्मेलि आरोबाव जोङो बिटिसि माने प्रिन्सिपाल सेक्रेटारिजों जों लिरना होगोन बेखौ उइद्र' खालामना लानांगौ उथायनांगौ आरो बेखौ उथायनानै जुदि लायाबा जों मोनसे गोख्रों मोनसे माने आन्दलन खालामगोन जों बे बाथ्राखौ जोङो माने मेम'रेन्डाम होगोन दा जों रायजो राजाखौ खावलायो बेयाव जाहाथे जोंजों सहाय होयो आरो जोङो जोंनि हिस्ट्रिखौ जों जेराव लाखिनांगोन जों मालायनो होनो हाया दा बुंनांगौ बाथ्राया बेनो दिनै बे प्रमद बर'मोनहा एथ' जे बिदि गाज्रि मोनसे डिसिसन लानो हादों बिसोरनाव माने एसेबो साननो हानाय मेलेमा दंना गैया जाखो बाथ्रा बे फैबाय दिनै एफा गिदिर क्रुसियेल डिसिसन बियो गावनि जारिमिनखौ गावनि सिनायथिखौ नोङो नागारनानै नंखाय होननानै मालायनि सिनायथि होनाया मालाय जाथिनिसो नोङो खमथा होनाया बेनिफ्राय गाज्रिसिन सोर थानो हागौ आंथ' बुंलायदों दिनै गावनि अस्तित्वखौ मालायनो होनानै जानाय बेनिफ्राय माने गाज्रिसिन फिसा बर' जाथियाव सुनि फिसा बोराय रावबो थानाय नङा आरोखि बेबायदि गैया रावबो सुनि फिसा बेहा माने साननो हानाय मेलेमानो गैया नामा दिनै एथ' गावनि खाथि खाला मानसि दं पार्टियावबो मोजां मोजां मानसि दं बिसोरखौ दिनै बेखौ एडभाइस होनांगौमोन फोरोंनांगौमोन जे नै नोंसोर बिदि नङा बेखौ बुंनांगौमोन दा बिनियाव खाथियाव जाय थायो बिसोरबो माने बिदि माने स्टाडि गैया नामा बिस्रा बिसोर मिथिया नामा बर'नि हिस्ट्रि एबा बर'नि जारिमिन नामा माबोरै जेखौ मोनो बेखौनो बुंलानाय जेखौ बेखौनो बेनो मावलानाय बेखौ जों बोरै रायजोफ्रा गराय हानांगौ दा जों ओंखायनो बुंदों बे प्रमद बर'आ दिनै बर' जाथिनि सुनि फिसा होननानै जों दिनै बुंनो गोनां जायो आरो जों बुंनांगोन आरो दिनै बे खेथ्रआव जों दिनै गुबुन गुबुन बिसोरजों थाफानाय आफादफोर दिफेन बर'मोनखौ जों बुंनो लुबैदों दिफेन बर'मोना दिनै माने बर'फोरनि बाथ्रा बुंबाय थायो बर'फोरनि आदर्शजों सोलिग्रा होनना बुंबाय थायो दिनै बड'फाया आलादा रायजो बिनानै जोंनो माने 50-50 जोंनो रायजो नांगौ होननानै जोंनो मोनसे सानस्रि होलांबाय आरो बे सानस्रिजों जों दिनै जुजि जुजि गोबां जोंनि संग्रामनि गेजेरजों मानसि थैबाय गोबां सोरबा माने गथ' जन्म जायाखिसै गोरबोआवनो थाबाय बे गोरबोआव थानाय समावनो सोरबा एसे थैजाबाय आरो दिनै सोरबा 2 मास गथ' जन्म जानायनि उनावनो सोरबा एसे थैबाय बिदिनो मावरिया गथ'बो थालांबाय आलाय सिलाय जालांबाय दा दिनै बेफोरबायदि माने सेक्रिफाइस बेबायदि एथ' गिदिर माने जोंनि गेजेराव खैफोद जाबाय अलखद जाबाय दा बे खैफोदनि गेजेरजों दिनै जों मोनसे बिटिसि मोनबाय दा बे बिटिसिया सोरनि दारै मोननाय बे बिटिसिया बे बर' फिसाफोर माने जिउ गारनाय थैनाय बिसोरनि दारै मोननाय आरो बिसोरो बड'फानि आइडिअलजिजों बे टाइग्रिजों रायजो कामरुप रायजो बे बर'फोरनिमोन बेखौनो जों मोनफिननो थाखाय जोङो आलादा बड'लेण्ड रायजो नांगौ होननानै जों आन्दलन खालामबाय बेजों गोबां मुंख्लं जालांबाय बे मुंख्लं जानाय मानसिफोरखौ लानानै दिनै जों बिटिसि मोनबाय दा दिनै बे बिटिसि सिङाव थानानै जुदि प्रमद बर'आ जुदि माने टाइग्रिजों रायजोआ कलिताफोरनिसोमोन बर'नि नङामोनब्ला होमब्ला माने बड'फा आन्दलन खालामनाया मिसा जाबाय जों बड'लेण्ड रायजो बिनाया मिसा जाबाय नंखाय जाबाय दा एथ' जघन्य बियो एखेबारे दिनै जायफ्रा बड'फानि बाथ्रा बुङो दिफेन बर'मोनहा बड'फानि बाथ्रा बुंबाय दिनै बड'फानि सेक्रिफाइसजों बड'फानि थांखिजों बड'फानि फल'वारफ्रा दिनै जुजिनानै बिनि संग्रामखौ सापर्ट खालामनानै बिनि संग्रामाव ओंखारनाय दिनै अनेक सेक्रिफाइस खालामबाय जिउ गारबाय बे जिउनि बलिदानाव दिनै बिटिसि मोनबाय दा बिटिसि सिङाव हाबनानै थानाय जुदि प्रमद बर'मोनहा जुदि टाइग्रिजों बर' रायजो नङामोन होनब्ला दिनै दिफेन बर'मोनहा बोरै सैयो खालामदों बोरै खोनासंनानै दं बाथ्राया बेसो जादों ओंखायनो जों खावलायदों बयबो दिनै ओंखारबोनांगौ बयबो दिनै बुंनांगौ बे भुल डिसिसन बियो आरो बे भुल डिसिसनखौ इमिडियेट उथायनो लानांगौ आरो बेखौ जुदि इमिडियेट उथायनो लायाबा बर' फिसाफ्रा गासैबो ज' ज' ओंखारनानै दिनै जों संग्राम खालामनांगौ आं दिनै बेखौ बयखौबो बर' रायजो राजाखौ खावलायहरो